চিনি পাই গ'লা ডিম্বেশ্বৰে হয় সব মিলি গৈছে কাপোৰ দেখা পাইছো আৰু মুখটো চাই দেখা পাইছো চেহেৰাটো চাই একদম 100% 100% কি বিচাৰে তুমি তাৰ ল'ৰা হৈ ফালে কি বিচাৰে আমাক আইন লাগে सिगांथारावनो आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमखौबो आङो हामबाय होग्रोयो दायो आङो मोनाब्लाबो भिडिअ बानायनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला आङो दहाय एसे आवगोल भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरफोरजोंनो बा खोनाखाबाय जिथुनाखि खिनाराम बसुमतारीखौ होननानै पुलिसा इनकाउन्टार खालामनानै फबनानै दोनदोंमोन दा बियो सोराङाव फैबाय दा बियो खिनाराम बसुमतारी नङा दा डिम्बेश्वर मोसाहारी आरो नोंथांमोना बयबो नुखाबाय डिम्बेश्वर मोसाहारीनि मिसेसआ बियो आंनि हासबेन्ड होननानैहाय बेबायदिनो डिमान्ड खालामबाय थाखादोंमोन दा नोंथांमोना बयबो नुखादों बा खोनाबोखादों दा बियो सोराङाव फैबाय एक्चुअली न'खरनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला बियो हाबा जानो होननानैसो ओंखारबोदोंमोननो दा मा हिसाबै पुलिसनि आखायाव बेबायदि इनाय अनागारि इनकाउन्टार जानानै थैनो गोनां जाखो दा बेखौ बुहुद साननो गोनां लगिया जानानै फैबाय आरो बेजों लोगोसे बिहा दायो 3 फिसाफोर थालांबाय होननानैहाय जों खोनानो मोन्दों देरसिन फिसाया बेबायदिनो देग्लाय मेट्रिक एग्जाम लिरगोन होननानैहाय बुंदों दा ओरैबायदि दुखुथिया जाबाय दा बिनि न'खरखौ सोर नायगोन सोर जाहोगोन दा बेनिखायनो आंनि बायदिब्ला बेखौ टटेलि सरकारानो नायनांगौ दा आङो बेखौनो बुंगोन आरोखि आरो बेजों लोगोसे बेखौ जाय आइसि एबा असिया इनकाउन्टार खालामदों दा बिनि सायावहाय बेबायदिनो तदन्त खालामनांगौ आं बेखौसो बुंगोन आरोखि दा जोंनि सायाव ओरैबायदिनो दाय मोनब्लानो बेबायदिनो इनकाउन्टार खालामनाय आरो हमनो मोनदोंब्ला लां आयेन बायदियैहाय साजा हो जेलफ्राव हर बेखौ आदालतआ सायगोन मोनब्लानो दि इनकाउन्टार खालामनांगौ बे नङाना